जोंनि बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंबाय गोजोन हान्जा सुरनायनि गेजेरजों। दा बेहाय बायदिसिनाबो बाहागो लाबाय, मा फोरमायगोन बे समाव? थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। गिबि गिबियावनो आङो नोंथां रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम माने खुलुमनायखौ बावहरदों। गोदान बोसोर रंजालि बैसागुनि अननाय मोजां हामलायनायखौ बावहरग्रोदों आरो लोगोसे जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनिनो गासै बिबानगिरि बिथांमोनखौबो आङो बाख्नायदों, बाख्नायनाय बावहरगोन। आरो बिरगोस्रि हारिमु आफादनि जा 25थि खुंगा रंजालि फोरबो फालिनाय आरो रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनैनो नैथि सानाव जाबायदि जोङो हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौ लाखिनाय जादोंमोन आरो गामि गामि थांनानै जोङो आयदा राननानै हैदोंमोन, हांख्रायनाय जादोंमोन जे जोंनि दोरोङारि जेखिनि माने हारिमु दङ, गाननाय जोमनायानो जा, दानाय लुनायानो जा, दानाय लुनाय आइजेंआनो जा बा आबाद मावनायनि आइजेंआनो जा, गासैखौबो जेसेबां दङ। आरो मोनसे माने मख'जाथाव बाथ्रा, जोंनि जि दोरोङारि सिकित्सा बेबस्था, बे सिकित्सा बेबस्थाया जोंनि दाबो दङ, दा गैया नङा, जों बेखौ एंगारनो हाया, जोंनि हारिमुनिनो मोनसे बाहागो। बेफोरखौ जोङो हांख्रायनाय जादों। बे हांख्रायनाय लेखायै दिनै गासै गामिनि रायजो राजा बिथांमोना माने गावबा गावनि आयदाफोरखौ जेरैबायदि रोहो रोहो माने थख' थख' लाबोनानै दिन्थिफुंबाय आरो बे दिन्थिफुंनायानो जोंनि बर' हारिनि हारिमुनि जौगासारनाय आरो गोग्गानाय दुग्गानायनि बाथ्रा होननानै आं बुंनो सानो। बेनिखायनो बे बेलायावनो आं बिथांमोनखौ फिन जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि हारिमु दालाय आफादनि जानानै, आं आफादगिरि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा खुलुमनाय, अननाय, सिबिनाय आरो बिथांमोना जा दुखु खस्थ' खालामबाय हारिनि थाखाय, बेनि थाखाय आरोबाव रोजा रोजा साबायखर बावहरदों, जाहाथे जोंनि गोमालांहांनाय जा हारिमुफोर, बे हारिमुफोरखौ जों एसेब्लाबो दिन्थिनो हादों दिनै। जेरैबायदि बे सानजारि दख'ना, जोंनि बे सानजारि दख'नाया ओरैबायदि आन्थु बारजासे माने आगर एरोमोन। बे आगरफोरखौ जोङो खावलायनाय लेखायै साफा साया नांदोंमोन, नाथाय मोनफा मोननै गामिया थाखासेयावबो मा खालामदों, एसे लाजिनानै बयबो जिहेथु मोजां मोजां देलायनानै फैगोन, बेनिखायनो बेखौ गाना लाबासिनो बिथांमोना माने मडार्न डिजाइनावबो किसुमाना फैदों। थेवबो जोङो बरायदों, बाख्नायदों आरो गोजोननाय मोनदों। आरो नोंथांमोनाथ' नुखादों, जोंनि जि गोमालांनाय नङा, बियो माने जुग जुग आरो मुगा मुगा सोलायबोयो, आथाल आथाल सोलायबोयो जोंनि हारिमुफोरा। जेरैबायदि हाबा आसार खान्थिया, गोदोनि हाबा आसार खान्थिया आलादा नेम खान्थि दङमोन, जोबोद समायना रोहो रोहो, जेराव गाननाय जोमनाय गयना फाथैनि बाथ्रा दंमोन। जाय बैराथि हानजाया गावनि न'खरनि दानाय नङाब्ला जाय खैना हिनजाव गोदानखौ बरायगोन, बिनानावा बिबोनां जानाय, खैनानि बिबोनां जानाय आरो हौवा गोदाननि बिनानाव जानाय, बे बिनानावा जा खानायाव आसु माबा लायो, खानजं लायो, बे खानजङा खिन्थु प्लास्टिक बा बायनाय नङा। बेखौ गोदो जोंनि माने आदैमोनानो आबौमोनानो मा खालामोमोन, हाबानि थामथिम खालामबाय थायो, फारसेथिं ओंखारबाय थायो आरो फारसेथिं बे खानजंखौ माने गोथारै हेबनानै दिहुननानै बेखौ गानहोनाय जायोमोन। बेफोरखौ दिनै नुनानै आरो आंनि खाथियावनो जिरायनानै थानाय दसनारानि बर' सासे बिथाङा फोरोंगिरि आरो बर' हारिमुनि बिराद माने बिथाङा माने साननो गोरों, नंगौ, बिथाङा बेखौ रोखा बुंनाया मोजां। बिथाङा बर' धोरोमनि अनगायैबो मोनसे गुबुन मोजां धोरोमखौ बिथाङा लादों फरायनानै, थेवबो बर'नि जा मैखोम हारिमु, बे हारिमुखौ बिथाङा जेब्लाबो गाराखै। बे सिगाङावनो आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर हरदों, बिनानावबो खुलुमनाय बावहरदों। आरो फैबाय थानाय सानफोराव जाहाथे बेबायदि जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बेबायदिनो नांथाबनानै थायो, बेनिखायनो बिथांनिसिमबो आङो साबायखर बावहरबाय बयनिसिमबो। फिन आरो जोबनायाव खुलुमनाय बावहरनानै नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बेखिनि खोथाखौ आं बुंनो होनायनि गोजोन्थों।